एसे कोथा सन्तुष्ट थाबावगोन नरनिबो फिउचारावबो नरबो मोखां खेबखे बुंनो लाग जों दै लायगारगा दैसखौ तंलां हमो इनके बुहुरनर काम के साइमन सानजनानि बिन बुहा ट्रिटमेंट खलायनानै बाय कसलिया हैनाय आबन ते ताखु पहर देवर माटा मसाखनाय जों सानजनानि लास्ट ऑप्शन केमोथेरापि नि बागै बुमा बुफानो अनेक कपि कन्वेंस बुजुलायखा रां करि हिन्ना बया पब्लिक अनेक सुबाजाक जों बो अलगिरि ओइ तंग ताबु बया करिया को पेरेंट्स बुजिनानि नाया कसिनान नाया ताबु सुदा से मते आतेरंनो उइतु चालाय तंबाय खलायखो इनके ता मखायने ट्रिटमेंट से खायजागिया हिनके जों सुबाय तंगै ता मखायनानिबा हिनि साका जे फुरु सानजनानि बुहा ट्रिटमेंट खलायनानै गसियांफोरा फुर दा शंकर अब पुस खायगाता हेकेन हिनके ताबु गसि काहिनि खोनावो सानजनानि ट्रिटमेंट खलायनानै बागै बिन बुमा बुहा जरानि बिन पापा नं खना बेले काकादा अ गताम ताउ बोर्ति ताम बाहायसा अब tam nungko nung nani no अ फुलुं नांखा अ गते मो खायसिनाय काका kala to kami tam kebe अ ग खायसिनायना अ का हामबाय तामनि हिंकाय लुकुरबो अबनो नायबोला तामनि हिंकाय बेनि लास्ट स्टेप जरातै सिबनो सुबा मुंगदलाय मानि हिंकाबा नायनानि हिनै नाखा बताय बसे डोनेशन थुम लाय न तब जों बोनो लगिरि लायना हिनै जतनो फान बाक्सा खाखासा खायै या प्रि सालाय माबा अबनो बाक्सा लुकुर खै दुखु नाजक तंबाय खेता ninai tahu dengan salah jadi अ ताहि सालायकेना आव dia cair itu sungai ke cair itu आव सायरिसिनायता ताबु खलायसिनायता केमोना गैतै कुनु कक गोबां सालिया आकन हामबाय काका ham मुंबई तलाइ थांजानाय जे पुइला फुरु तलांगे रांका यांगे फिरगमा फैना जागा नमा तलांनाय जदि न मुंबई हॉस्पिटल यांके दिलो तलाइ थांजानाय ए आबन कारिबती प्रशा पीपल फाउंडेशन ग्रुप तो थार दिनेश देबरमा सामानि खनाका हानजनान देरमान बजे फुरा हामि फयो बिनि परिनान खरसर बेबा चोबाना हिने बिनि जेसे परा पायासग आसंग चोबाना हिने मास डिग्री जरा माने परनान स्पॉन्सर रेखाता वानसुक दे मुंबई थांनाय दाबो थांना मुंबई टाटा मेमोरियेलाव दसे थांफिनाय सेल्फ न वानसुक दे आं हामनाय बासानाय हिनै बासानाय मुसु फरायना मुसुखा आं बुंदों आरो दे दिनेश देबरमा नों हामि फायगांके नों आं फरायनाय नोंनि जे बसखां फरायनानै 11 12 जत्त नोंनि ग्रेजुएशन मास्टार जरा नों फरायनाय हामि फायदे नालाय फायदे दा हामि जों त्रिपुरा पिपल फाउंडेशन निफ्राय आं दिनेश देबरमा नोंखौ सिरिवो नों जेफोर हामि फायो दा समायाव आं नोंनि फरानि बागै जों दंसोंनो फरानि स्पन्सर होसिनाय दा